साबायखर थाबाय बिथां गिबि गिबियावनो गपाल सरगियारि ब्लकनि नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोबाय आसा खालामो दासान्दि नोंथांमोना मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे भिडिअ शेयार खालामनो नागिरलायबाय दिनै 5 जुनावनो मुलुगनां मोनसे एनभाइरनमेन्ट डे एबा मुलुगनां आबहावा सान बे मुलुगनां आबहावा सान हिसाबै दंफां गायनाय मोनसे हाबाफारि लादों बे दंफां गायनाय हाबाफारिखौनो जोंनि तामुलपुरनि लाइफसु लोगोसे खाथि खालानि प्राइमारि एबसुफोरा खौसेयैनो खुंनो थाखाय आखायाव लादों दा बेयाव आं थांनो नागिरदों दा भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो माबायदि जायो सोर सोर फैयो गासैखौ नुलांगोन थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै जायगाया बेनो बे जायगायावनो दिनैनि आबहावा सानखौ फालिनाय जागोन बा दंफां गायनाय हाबाफारिखौ नैबे जोंनि फिसारि फारावनो गायनाय जागोन नैबेनो फिसारि 15 बिगानि बे फिसारि बेनि फारावनो दंफांखौ गायनाय जागोन दा आलासिफोरा सफैनो हायाखैनो जोबजासिम रायलांबाय थादो सोर सोर फैयो नोंथांमोनाबो नुनो मोनगोन बेयाव हाग्रा दाननाय खामानिखौ खालामगासिनो दङ फुख्रि फाराव दा आलासिया फैनाय लोगो लोगोनो गायसनजेनगिरिया गायखांनायनि उनावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 1 नं बराखात सुबा मादारबारि गामियाव जोङो बे दंफां फुलि गायनाय हाबाफारिखौ जोङो लादों दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हादों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानग गेदेर आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारि आरो जोंनि तामुलपुर जिल्ला एबसुनि गुबुन गुबुन बिबानगिरि मावथि लोगो बिथांमोन आरो दंफां फुलि गायजेनगिरि आलासि महरै हांख्रायनाय लेखा जोंनि गेजेराव बाहागो लादों मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरि आरो आथिखालाव तामुलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनि फोरोंगिरि पिजिटि बिथां बिनोद कुमार बर' आरो मादारबारि प्राइमारि कमिटि एबसुनि मानगोनां बिबानगिरि मावथि लोगो नोंथांमोन तामुलपुर दखरा एबसुनि बिबानगिरि मावथि लोगो नोंथांमोन पद्मानन्द प्राइमारि कमिटि एबसुनि बिबानगिरि मावथि लोगो नोंथांमोन आरो 1 नं बराखात सुबा मादारबारि गामिनि गासै रायजो राजा नोंथांमोन आं बे समाव मुलुगनां आबहावा सानाव बा फालिनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानायनि थाखाय साफ्रोमनिसिमबो गिबियावनो जोंनि गेजेराव बाहागो लादों कुमारिकाटा दखरा एबसुनि आफादगिरि सुक्लेस्वर दैमारि बिथां आरो बिथांनिनो लोगो दखरा आफादनि बिबानगिरि मावथि बिथांमोन बेयाव बाहागो लादों आरो माखासे दखराया फैबाय थादों सफैयाखै दा बे समाव बाहागो लानो हानायनि थाखाय बयनिसिमबो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै गाहाम हामलायनाय आरो खुलुमनायखौ जासिबाय आङो गिबियावनो सिनायथि होनो लादों बा सिनायथि होनाय हाबाफारिखौ आं मावफुंनो सानदों जोंनि गेजेराव दंफां फुलि गायजेनगिरि आलासि महरै जों हांख्रायदोंमोन आरो हांख्रायनाय लेखा सफैनो हादों बिथाङा तामुलपुर सिनियर सेकेन्डारि स्कुलनि पोस्ट ग्रेजुएट टिचार मानगोनां मुस्रि बिनोद कुमार बर' सार बिथाङा जोंनि गेजेराव दङ बिथांखौ दान्दिसे सम सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो जोंनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय साबायखर थाबाय बे सम डक्टर बिनोद कुमार बर' बे समाव आङो सिनायथि होबावनो लादों जोंनि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानग गेदेर आफादगिरि मुस्रि बासिराम रामसियारि बिथांखौबो दसे सम सिनायथि लानायजों लोगोसे गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आङो गुरै खावलायबाय साबायखर थाबाय एसे मान बावनो सानदों बे 1 नं बराखात सुबा मादारबारि गामिनि मानग गेदेर आफादगिरि दिसेन बर' बिथांखौबो बे समाव सिनायथि लानो थाखाय खावलायबाय आरो गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय खावलायनाय जाबाय
साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनि मान बावनायखौ नाजावनायनि थाखाय। दा जोङो मादारबारि गामिनि मददजों जोङो नैबे गामियाव दिनै 5 जुन मुलुगनां आबहावा सान बेजों सोमोन्दो लाखिनानै बेखौ फालिनायजों लोगोसेनो बिफां गायनाय हाबाफारि जोङो लादों। दा बे हाबाफारिखौनो सामलायनाय जिल्ला आफादनि गाहाय नेहाथारि जिबन बसुमतारी बिथां, बे हाबाफारियावनो जोंजों हांख्रायनाय लेखा बिफां गायजेनगिरि आलासि बयजोंबो सिनायजाखानाय, बयजोंबो सिबिजाथाव मोनसे समनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बाथ्रा दान्थे नेहाथारि डक्टर बिनोद कुमार बर' सार बिथां, बेयावनो बाहागो लानो हानाय जिल्ला आफादनि लोगो बुंथिगिरिजों लोगोसे गासै बिबानगिरि बिथांमोन, कुमारिकाटा दखरा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे बिथांनि गासै बिबानगिरि बिथांमोन, मादारबारि, पद्मानन्द आरो सोनाब तामुलपुर मोनथाम प्राइमारिनि बिबानगिरि बिथांमोन, नैबे गामिनि सिबिजाथाव आफादगिरि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि, लोगोसेनो सिबिजाथाव आइ आफा रायजो राजा नोंथांमोन, गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मुलुगनां आबहावा साननि मोजां हामलायनायखौ बे समाव बयनिसिमबो बावहरबाय। आरो नैबे हाबाफारियाव बयखौबो जिल्ला आफादनिफ्राय जोङो बरायबाय। जों बयबो मिथिखागौ 1972 मायथाइयाव इउनाइटेड नेशन कनफारेन्सआव बुहुमनि माने ग्लबेल वार्मिं, बुहुमनाङै माने दुंखावनाय बे थासारिखौ नायनानै 1972 मायथाइयाव सावरायलायनाय बे कनफारेन्सआव सावरायनानै 1973 मायथाइनिफ्राय बुहुमनाङैनो मुलुगनां आबहावा सानखौ फालिबोदों। आरो बेबायदिनो भारत हादरावबो मोनफ्रोमबो हादराव रायजोआव बे हाबाफारिखौ लादों आरो बेबायदिनो लालांबाय थानांगोन। मानोना जों बयबो मिथिखागौ दिनैनि जि माने थासारि, बोथोरनि जि थासारि बेयो जोबोर माने गुदुंनिफ्राय गुदुंसिन जानो नागिरदों। आरो जोङो बयबो मिथिखागौ जे बिफां लाइफां आरो जोङो जिब जिबिजों मोनसे एंगार हायै मोनसे सोमोन्दो दङ। बिफां थाङोब्लासो जोंबो थांनानै थागोन। इक'सिस्टेम, जेरै माने जोङो अक्सिजेन लायो आरो जों कार्बन डाइ अक्साइड हगारो। जोंनि हगारनाय कार्बन डाइ अक्साइडखौ बिफां लाइफाङा जानानै थांनानै थायो आरो बिफां लाइफाङा हगारनाय अक्सिजेनखौ जों लानानै थांनानै थायो। दा ओंखायनो नैबे जि हाबाफारि, दा बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो एबसुआबो जोंहा फालिदों आरो बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे जोंहाबो मिशन मोनसे फोसावबाय 10 लाख माने बिफां गायनायनि। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 10 लाख बिफां गायनाय, बे बिफां गायनायनि जि मोनसे मिशन, बेखौ मोगथां महर होनायनि थांखिजोंनो तामुलपुर जिल्ला एबसुआबो देग्लायनिफ्राय जोङो बिफां गायनायखौ जोङो जागायदों। आरो इयुन समावबो जोङो बे 5 जुनाव मुलुगनां आबहावा सानखौ फालिनायजों सोमोन्दो लाखिनानै बिफां गायनाय हाबाफारिखौ जों लालांबाय थागोन। आरो बे हाबाफारियाव जोंनि आइ आफा रायजो राजाया जोंखौ अरायसम मदद खालामगोन, बे मिजिंखौ आङो लाबाय। दा गोबां जोंहा माने दिनैनि हाबाफारिनि सायाव आलासि बिथाङा बिबुंथि लाखिगोन, आं बेखिनिखौनो लाखिबाय। फिन खेबसेबाव बयखौबो दिनैनि जि हाबाफारि बेयाव जिल्ला एबसुनिफ्राय बरायबाय आरो मुलुगनां आबहावा साननि मोजां हामलायनायखौ फिन खेबसेबाव बयनिसिमबो जासिनानै आंनि बिबुंथिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय। गोजोन्थों। हांख्रायजानानै लाबोजानाय आलासि डक्टर बिनोद कुमार बर'आ दंफांखौ गायजेनबाय। नैबेनो बिनोद कुमार बर'। दा बेनि उनावनो
गासै रायजोफोरा गायसिगोन 500 दाल दंफां गायगोन देग्लाय जोङो 500 दाल मोजां लांलाय भिडिअ मोजां खेबथुना पुरा गायगासिनो बे फिसारि गिदिराव पुरा गिदिंनानै गायजोबनाय जागोन देग्लाय आब'आ सानजों लोब्बा लाखिनानै आमायसिना मा गोलैदो भाग्य माख्रिखाल तितासाप मानसिफोरा जादों मा गोलैलायखो गाम्बारियाबो गाज्रि नङा दे फार्निचारा एक नाम्बार जोंनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो जोंहा एबसुनि गासै जिल्ला एबसुनिफ्राय फैदो दंफां गायनायाव दिनै मोजां दिन दिनै जाय दंफां गायाबा दिनै मानसियानो थांना थायानो आबहावा दंफांआनो अक्सिजेन होयो नालाय दंफां थाबासो मानसिया थांना थानो हायो थिग दङ गायनांगौ नोंनिया मा गोलैगोन भाग्य अर्जुन गिदिर गिदिर बिफांखौनो मोनदों आमलुखु अर्जुन दो माख्रिखाल लगाओ दंफां दङ दंफाङै दंफां दङ बेखिनि गायजोबो नैबे फिसारि ओरै गिदिंना गायजोबगोन गायबोगासिनो दङ गायलांगासिनो दङ हाग्रा दाननाया दानगासिनो दङ दा बड'सा बर' फंबाया हाग्रा दानग्रा गायग्रा नै बिथिङा जोंनिया जोंनि बुराकाट सुबानि जिउरि भागोआव अर्जुन गोलैबाय बोथोराबो मोजां जादों दिनै थान्दा दिनै जोङो आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै जों नैबे फिसारि फाराव जिल्ला एबसुनि दैदेननायाव लोगोसेयावनो प्राइमारिफोरनि दैदेननायाव दिनै दंफां गायनाय हाबाफारिखौ नैबे जोंनि फिसारि फारावनो लानाय जादों ओरै गायजोब्बाय बिथां आलासि गायजेनगिरियाबो गायलांबाय डक्टर बिनद कुमार बर' दा जोङो दिनैनि आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै दंफां गायनाय हाबाफारिखौ जों मोजांखौनो मोन्दों गायनानै दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै गोजोन्थों।